गोजोन्थों रायजोफोर आंनि मुङा कसेन बर' आं 25 नं बागानपारा जथाइनि बेन्दोङाव थानाय कक्लाबारि गामिनि बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों मावथि थांनाय 7/11/2020 इं खालार खालि आंखौ सानैसो इउपिपिएलनि थगायसुला मावथिफोरा देबासरा गामियाव गावसोरनि आलासिनि नखरसिम थांनो होनना लिंना लाङो नाथाय उनाव आंखौ अख्रायनो 25 नं बागानपारा जथाइनि इउपिपिएलनि बिजाथि कातिराम बर'नि न'आवसो लाना थाङो। लोगोसे आंखौ गोसो गैयाब्लाबो अख्रायनो इउपिपिएल आव जइन जाहोयो। नाथाय आं आगोलनिफ्रायनो बिपिएफनि गोख्रों मावथिखा आरो आं माब्लाबाबो बिपिएफखौ नागारा। आंहा बिटिसिआव बिपिएफनि सरकार दाफिनगौखौ 100% मिजिं दं। बिपिएफ जिन्दाबाद। जागोन ना?